क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमा सिंनि मंग्लाझरा सेसापानि लक्षी मन्दिरनि जिरायसालियाव कंग्रेस हान्जाया पर्बतझरा कंग्रेस कमिटि ST सेलखौ गोदानै दाफामफिननाय जायो होनना मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटि ST सेलनि आफादगिरि राजेश ब्रह्मनि आफाद दैदेननायाव पर्बतझरा कंग्रेस कमिटिनि ST cell दाफुंनाय दिनैनि बे हाबाफारियाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सोद्रोमा हिरण्य ब्रह्म, क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि नेहाथारि ननेन्द्र ब्रह्म, किसान सेलनि आफादगिरि राजु माराक, पर्बतझरा ब्लक कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आब्दुल मान्नान शेख बिथांमोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटि ST सेलनि आफादगिरि राजेश ब्रह्म बिथाङा फैगौ लोकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव कंग्रेस हान्जाया बिजाथि फसंनानै देरहाहोनो हान्जाया गोख्रोङै खामानि मावबाय थादों होनना बुङो आरो BTC सोरखारनियाव थोजासे फान्ड थाया, जेबो फाइनान्सियेल पावार गैया, माबा मोनसे खामानि मावब्लाबो स्टेटनिफ्राय फान्ड लाबोनांगौ जायो होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जों दिनैहाय जोंनि सावरायमेल लानाया दिनैहाय ST सेलनि लानाय जादों, कमिटि दादों। जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट ST सेलनि कमिटिनि मानसि। जों दिनैहाय नैबे पर्बतझरा ब्लक कमिटियाव जोंनि ST सेलनि थाखाय कंग्रेस कमिटि दानाय जादों आरो कंग्रेसनिफ्रायनो जों उननि नैबे फैगौ 2024आव MP इलेक्सनाव जों जेरैबाबो जोंनि कंग्रेसनिफ्रायनो जोङो केन्डिडेटखौ होनो सानदों आरो जों बेहाय नंखायनो जोंनि ST cell आरो किसान सेलनि आरो लोगोसे जोंनि पेरेन्टस बडिनि कंग्रेस कमिटिजों जों जयैनो दा जेरावबो जों कमिटि दागासिनो दं आरो नैबेहायबो जों दिनै सेसापानियाव जों ST सेलनि कमिटिखौ जोंनि पेरेन्टस बडिनि बिथां प्रेसिडेन्ट आब्दुल मान्नान, लोगोसे किसान सेलनि चेयारमेन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राजु माराक, जों जयैनो दिनै जों जोंनि नैबे ST सेलखौ दानानै गाजा गोमजायै आरोखि जों गामि सिं सिंबो बिदिनो मन्दल दानानै आरोखि जों ओरैबायदि पलिसि लाबाय, दा जोंनि MP इलेक्सनाव जोंनि केन्डिडेटखौ जों जेरैबाबो बोखोनानै जों जोंनि थाखाय सुबिदानि थाखाय जों देरहाहोहरगोन आरोखि। जोंथ' दासिमबो खुनु आन्सलिक दलजोंथ' जों गोसोआनो गैखाया एलायन्स जानायनि खार'ना मानो जों माना आन्सलिक दलजों मानो एलायन्स जाबावनो। जोंलाय जों नायनो थाङो जे दिनै मोनसे लामा लायोबा बा माबा मोनसे कन्ट्राक्सुयेलनि खामानि गिदिर लायनांगौबा गासिबो सेन्ट्रेलनिफ्रायनो फैखाजोबो। सेन्ट्रेलनिफ्राय लायाबा उफायानो गैया। बेहाय खुनु जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय BTC सरकारा एभेलेबेल फान्डबो थाया, खुनु फाइनान्सियेल पावारबो गैया आरो खुनुरुखुम खामानिनि थाखाय जुदि बिल होनांगौबा बिथांमोना सोरबा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड लाबोनांगौ आरो प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो फान्डखौ लाबोनानै बे खामानियाव बिथांमोना बिलखौ रानो। आरो बे बिलाव राननायाव ओरैबायदि नुयो, जों एखमबा BPFनि आमोलाव माबा मोनसे कन्ट्राक्सुयेल खामानि मावदोंबा बिथांमोना स्टेटनिफ्राय जखननाखि फान्ड सफैयो तखन बे फान्डखौ बिल होआ लासेनो बिथांमोना मा खामानियाव बाहायो बाहाया बिदियैनो बिल होनैनो दिनैसिम खुनु BPF गभर्नमेन्टआबो माखासे डेभेलपमेन्टेलनि खामानिनि बिलखौ होनो हायाखै। आरो बिनि उनाव जे BTRनि सरकार गोदान दा बिसोर बिथांमोनाबो जे बै बिलखौ जे होनांगौ दिनैसिमबो बिथांमोना बिलखौ होनो हायाखै। खिन्थु गोसोबा होनो हायो बिथांमोना। सेन्ट्रेलनिफ्राय आरो स्टेटनिफ्राय जेरैबाबो थाखाया सफैयो, सफैनानै बिथांमोनाबो दिनैसिम खुनु रेसपन्स गैया, खुनु बिल होनो गोसो जाया। दा बे हिसाबै जों एखमबा जों नांगालनि BPFनि आथिं हमो, एखमबा जों UPPLनि आथिं हमो, हमनानैबो जों जेनेबा दिनैसिमाव आलाय आथर जेनेबा नायसनजाया। दा गथिखे बिथांमोनजों जों एलायन्सखौ बोरै जाबावनो? दा सेन्ट्रेलावथ' जोंना कंग्रेसा इन्डिया माबा दाखाबाय, इन्डियान नेसनेल डेभेलपमेन्टेल इनक्लुसिभ एलायन्स कमिटि मोनसे दाखाबाय आरोखि। सेन्ट्रेलावथ' जोंनि कंग्रेसजों बिर'धि पार्टिनि बांसिन एमपियानो दा ज' एलायन्स जानानै देरहानानै दंखायो सापर्टआव। दा सरखार गैयाबाबो नेक्स्ट टाइमावथ' जेरैबाबो सेन्ट्रेलाव फैखानाय। आरो गथिखे जों नुयो जे जिखुनु जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाङोबा जों खुनु आन्सलिकनि। दलजों जों एलायन्स लानानै लाब गैया। गतिके जों एमपियावबो जों केन्डिडेटखौ होगोन, प्लास बिटिसिनि इलेकसनावबो जों जोंनिफ्रायनो जों एमसिएलए खौ जेरैबाबो जों कंग्रेस पार्टिनिफ्राय जों देरहाहोनो हागोन। आरो बेखौ नुयो जों, जोंना कंग्रेसाव बांसिनानो जोंनि मुस्लिम माइनरिटिनि माबा संखिया बांसिनखा। जेरैबाबो 96,800 बेसेबा सामथिं दं आरोखि। आरो लोगोसे जोंनि बे पर्बतजरा सिङाव जेनाखि एसटि, एससि, किसान सेलनि मानसिफ्रा गासिबो दा कंग्रेसावनो जगदान होगासिनो दं, कंग्रेसावनो ओंखारनानै खामानि मावगासिनो दं। दाथ' बेखौ आं 100% होनो हायो जे जोंनि बिटिसि इलेकसनाव जों कंग्रेसा जेरैबाबो देरहागोन होननानै। जों जोंनि कंग्रेसनिफ्राय जुदि देरहानो हायोबा, बा हानायाथ' हाखागोन, जों फार्स्ट टाइमावनो नायगोन जेनेबा साब डिभिसन हिसाबै पर्बत जरायाव जों बांसिनानो लामाखौ डेमेज नुदों, लामाखौबो नायगोन। आरो प्लास जेनेबा स्कुल फरायनायनि माबा मोनसे दाथ' जानायबाय आं, बिजेपि गभर्नमेन्टआ दा जिखुनु बबेबा जायगायाव जुदि स्कुल थादोंबा माबा मोनसे ओरैबायदि खायदा लाबाय जे स्कुलाव साथ्र खम, बेफोर स्कुलनि मास्टारफोरखौ लासै लासैनो आरोखि माबा मोनसे ओरैबायदि केपासिटि लाबाय बिसोरो, लिमिटेड जुदि 50 जन बा 60 जन साथ्र गैयाबा बेखौ लासै लासै बे स्कुलखौ केन्सेल लाथायनाय माबा मोनसे लामा लादों आरोखि। गतिके जोंनि कंग्रेस गभर्नमेन्टआ जुदि फैयोबा जोंनाथ' आरो स्कुलखौबो रासिन नांगौ। आरो साथ्र गैयाबाबोथ' लासैनो जे जायगाया दंखायो बा फोरोंगिरिफ्रा दंखायो, बे हिसाबै फोथांनानै दोननांगौ, बे जिनिसखौ जों सेस्था लागोन आरोखि।